खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 अक्ट'बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, अदेबानि गुबुना खहा खालामनोबो नाजागोन। न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा खाथि लोगोआ गाज्रि नोजोर होगोन। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। सोरबा लोगोआ थगायनोबो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों रायखुमा जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो मोजां। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि जेंनाखौ दिनै नाथाय सुस्रांनो गोब्राब जागोन। गोसोआ जोबोर उसाव बादाव जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरनिबा गाज्रि नोजोर गोलैनो हागौ। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय दिनै बारग'लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नङा। गोबां आंखाल नुजानो हागौ। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोरैनो हाफा मुवा जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव मान हानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआ जोबोर गोख्रों जागोन। गुबुननि अनसायनाय मोननो हागौ। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां।
आया बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर पजिटिभ जागोन सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोसोआव बोलो बांगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन गोबां खामानियाव मुखुब थानांनानै जोबोर खस्थ' मोननांनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा टेबोर नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन आया बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ड फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोजोननि आंखाल जागोन गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन सुथुरखौ फेजेननो हानाय नङा सुथुरा बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन
गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। गोबां धोन मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगा बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय आरो उसुखुथु मोनगोन। गोसोआव गोबां बिथिंनि नेगेटिभ साननाय फैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंनाय नङा। नाथाय गुबुननि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।